Amdani kok sangar sebagai amdani diri hingga tak boleh faida. Diri hingga tak boleh faida. Hai kecoba kalika. Hai kecoba kalika. Amdani kok sangar jaran tadi mar. Amdani kok sangar jaran tadi sama kita sama kasih lagi. Amdani kok sangar faida. Otak pro faida. Coba cari. Hai kecoba kalika. Hai kecoba kalika. Hai kecoba kalika. Buat galung, buat galung, buat ini sini ambil kongsan kalika. Hai kecoba kalika. Kita batalon, kita batalon, hai gedung, bersama saya. Otak pro Amdani kongsan jaran tadi mar. Amdani kongsan jaran tadi mar. Amdani kongsan jaran tadi sasi mar. Iba motalo, terus kami lain motalo, terus kami lain pela cabja. Wah, kita kongsan tubuh. Terus kami lain, otak kami sing kami kongsan tubuh. Lain milik, otak pro pele. Wah, kita belum. Amdani kongsan jaran tadi kasih nama itu wah kita. Hai kecoba kalika. Hai kecoba kalika. Hai kecoba kalika. Amdani nak bersama pasal bhai. Amdani tang pasal nak bagi apre pasal bhai. Coba kali mesti dia amdani tang pasal tu. Coba kali mesti dia amdani tang pasal tu. Amdani tang pasal dere yang lokasi nak bagi tole bhai. Amdani tang pasal dere yang lokasi nak bagi tole bhai. Ubangan bising diting nata tong kusang tumna bagai tole bhai de. Amdani mariwa bhai de. Amdani mariwa bhai de. Uban long wai long Chalo. Ubangan bising amdani tong kusang tumna bagai tole bhai de. Ubangan bising amdani tong kusang tumna bagai tole tadi mar. Hai kecoba cari. Amdani tong kusang jaran yang tadi mar. Amdani tong kusang jaran yang tadi mar. Kamu kita tanya lokasi sebagai wakiat bataka. Kamu kita tanya lokasi sebagai wakiat bataka. Kamu kita tanya lokasi sebagai tidak melihat bataka. Kamu kita tanya lokasi sebagai tidak mata bataka. Amdani tong kusang tanya sebagai tole bhai. Amdani tong kusang tanya sebagai tole bhai. Otak roh bhai. Amdani tong kusang tanya sebagai tole bhai. Otak roh bhai. Amdani tong kusang marang tanya sebagai tole mar. Hai kecoba toli. Amdani tong kusang jaran tadi mar. Hai kecoba tolika. Hai kecoba tolika. Amdani samung citra tangan lokasi sebagai tibra mata batak. Amdani samung citra tangan lokasi sebagai tibra mata batak. Amdani samung citra tangan lokasi sebagai oh bukro bhai. Amdani samung citra tangan tadi mar. Amdani samung citra tangan tadi mar. Hai kecoba toli. Hai kecoba tolika. Hai kecoba tolika. Amdani tong kusang jaran tadi mar. Amdani tong kusang jaran tadi mar. Amdani tong kusang jaran tadi santi mar. Hai kecoba toli. Hai kecoba tolika. Buat galung. Bukan bising dit nam dia tong kusang bagi tole bhai. Oh tak roh bhai. Oh bukro bhai. Amdani tong kusang jaran tadi mar. Hai kecoba toli. Hai kecoba toli. Amdani tong kusang bagi tole bhai. Amdani tong kusang bagi tole bhai. Oh tak roh bhai. Oh bukro bhai. Buat galung.
nukjaka je Pensilvania phaiman jaka chini area nino MLA borom gunang Biswajit Koloi tei oro chini YTF ni president tei journals ni vice chairman tei joto chini Adam Chongphai i Pensilvania o phaiman jaka जों दिनै तामोन बागै मा खालाय होनबा जत चिन एरियानि लोगोरंनो जों सिजारनान मुसुं कारण ताम होनबा जे जागा जों शान्ति नारनान बागै दिनै बबागान नेतृत्वे जों खाना के जे मिटिं खालाय दंमानि दिब्रासा मानथायनि बागै दिनैसिम जरा सुप्रीम कोर्ट जरा मा थांगा दिनै बबाग्रा पर्यन्त फेसबुक लाइभ के मा सागा दिब्रासा एरियाव जे इलेक्शन खालाय जायगा एडिसे हाबांगो बेथन दिजायगा आबनो दाराते चिनि दिब्रासानो जों कक सामानि ओ जागा पर्यन्त जारा केबेंनाय बरन दिनै जे कोनो कम्युनिटी पार्टी नि बरंनि हयतो दुष्कृति फानङै मानो कम्युनिटी पार्टी बरक फानङ मानो जे कोनो राज्य हाबांनि दागिजा बरक फानङ मानो तारमाने दिब्रासानो चिनि जागानो कन्वेन्स खालायनाय दिब्रासानो बुल पथे तलांना नायतनो अ बुल पथे तलांना नायमान जागाव जों जत दिब्रासानो बुजिरनानै खासिरनो हेरि जों कक सामान जागा पर्यन्त दिनै दं गोजां दं याकारि दं पुतुं खायना नाय दे उसगांगा चिनि जे दिब्रामता कायसा WhatsApp जों खालाय दंमानि अगाना रग पर्यन्त बमरियो एके आमते हेर गंमा एरियाव आतंक खालाय दं साधारण चिनि जारा बरफ दंनाय आमते हेरनो जों मुसुंगिया जों पीसफुल नो नायो पीसफुल तनिनो चिनि दिब्रासाना हामख्लायनो जों खायमानान होनै आसानारबो जों बिश्वास खालाय आम बागैन जों चिनि जारा बरफ दंनाय जों बरंत जगार थाङै जों नकमनो सर तेबो जों कायसा नुजाखा उसगांगा जे बीजेपी कायसा जुगदान सभा हिमानि ओ जागाव 4 जन बरफ थामानि ओ 4 जन बिसिङाव बरफ खरसा दिनै चिन लगे फायके बनो बुल बुजिरि दलांखा बनो मानथाय सप्ताह रिनान होनै बब करि बरफा लोबक लाय थांगा फेबो दिनै बिनो ओ जे बुल बुजिनाय ब दिनै हायना हाय दिब्रामो थाफायका कारण तामिबा ओ जागा बीजेपी नि जे जुगदान सभा थाना हिनिपान थांगैनाय बजर बनो जे जागा कक रिमानि फे बनो कक नारग्लिया आम बागैनो कम्युनिटी पार्टी इनके दिब्रासानि बागै काहाम नाया एकमात्र दिब्रासाना काहाम नायने इनके चिनि बुबाग्रानो नायो आम बागैनो जतन एरियानि दाखक जोंनो आं कबो जारा कम्युनिटी पार्टी फान खालाय दंदे जेसापान खालाय दंदे ए चिनि पीस रैली व शांति नारनान बागै जत चिनि एरियानि बरो जतन हजागंदे आर आबन बागै जतन तियार दंदे हामबाय जतन खुलुमका थानाय सालकिसे सिगांगो ताकारजला जे लामफ्रावो जे बीजेपी जनता पार्टी वो जॉइनिं रो मानि नों आबो सयतदा रोखा नायखे तामनि बागै तिनि तिफ्रामो थानि प्लेग्राउन्ड नानि नांखा नों तैसे आं आरो बीजेपी ने गेरवाय आपे साले दिल्ली खुजो गाना के केसे सुमुर लाइथिनो के जों आंखौ सुमुर को अच्छा बो बीजेपी पता बीजेपी tadi ke bosawano ini kawan ini nono orang toy sadat naik na ke nok ber na ini ira sungkado adro sira kali pe rang le ma to mangkha maya rang runa ni chawo nang lai ra ro atering dino ta oke tapi kang aro suci lia bongni kok samani khana marung nang susu yang tongkar meeting ko kana to hona ngadin thanga ba thangwa nang mang kali ang hajar panana ini hajar ti mane kri brokle ang lu bung khamle anu lu fight lang ke ang hajar pan nang wadin ang kamu thanga hajar mang ho to hajar pan nai ti ta nang sak da jaga thang naikhe kubun borok lang lang thang yang ar hamja ya ang tongma soro tani bagai ma thangka sab tlang kagulit lang o honan saw hom hai lu problem saw ke tabuk he tau kang hai oromo thop sok nang sobno bisi hamjaku ang bo karon hamjago 100% 100% nini bumung ani bumung sol perma para boro besok jana joining rekhani logi tlangai pro adino 4 jon आनी हाय हामबाय एक्चुअली थांनाय कयदिन सिगां जे ताकारजल लामफ्रा हातिओ कायसा बीजेपी नि महा जॉइनिंग बचिनि ताकु सुबल खरकसा ओंके महा जॉइनिंग खर बसुक जॉइन खायका माके टोटल खरक ब्रै
जों नुखा एवं आमसुगनो आमनो बरक 25 फेमिली 90 भोटार हनै बरक media rogo focus khaikya जों आफोरबो साइ दङ खरक ब्रै आबो साबो जों सिनु ताइ खरक ताम आबरं खा आगे बो तिब्रामो थाखाया बरक ब्रागे कुमुन पार्टी खायो इंगा बरनो आं थिं आगे बसाका ओ जे बरि खरजा तने बा 8 बाराव जॉइन खायकेन बीजेपी खाइ दङ आईपीएफटी खाइ दङ बनबो जॉइन खायो 4-8 बाराव जॉइन खायकेन आइफोन जों खोनाबो आबो परिबारिया जे 25 परिबारनि सामना परिबारिया बरो खरक ब्रै ना केबो करे आ बरिनो बसाइसो आं तिब्रामो थान खायो इंगा ओम हाइकेनो आ जागाव खरज लांजांनाय चिनि सुबल बनो प्रलुबन फुनुका बरो बनो प्रलुबन फुनुका नग रनाय रां रनाय गुमुन कटरनाय हिनि बनो तलांग थांगै फियाबा चिन्ताखौ सुबल बुचिखा आं अ रां अ जेनक अ बायसिम आं बुनिया आनि बुबा ग्रा चिन बागि सामं खाइ दङ आं मान बखा सया नै ब खरसन तिप्रामा थानि थाङो एबो खरसन ब हाइने तिप्रामा था किल फिगातिन जों बनो बेलाय बेलाय हामबायरिबो ब जतंनि खासि मानि बागि बाकी जारा थांनायनो बां सारमु सुंगो नर खासि दि हायसि नरबो खासिदि जे चिनि बुबाग्रा चिन बागि सामं खाइ दङ नरबो किल फेबिलि जों नर मोस्ट वेलकाम आत्ता काइसा नर मन सावां तिनि जोंरो जम्पुइ जलाव चिन मेसेज काइसनो दं अ तागाला जम्पुइ जलाव फाटानि जारा लिडार रक कुमुन फाटानि लिडार रक फाइयै चिनि बरन बिसनो चिनि बरकनो नों बे आं बुलायनो नबागै चक्रांत खायै काइसा चिनरो इन्वेस्टिगेशन खाइ रिफाय जे फरो बरक फायो आफरन चिनो गुन्दु गुलंगो मावने मुख्यमंत्री फाय गुन्दु गुलंखा मावने विकास फायो गुन्दु गुलंखा किछुदिन सिगां जेवरन माननीय राजीव भट्टाचार्य आइगा तिप्रासा जनजाति मोर्चानि किछु लिडार फायक्या बरक फायो र जेरन रांरि कलांगो ड्राग्स जानाय रखनो जों साइमानि दं गबरनो कासुनानि बागैनो दिनै चिनि अ पिसफुल रेली आसले किछुदिन नमे आं हेंगो साका चिनो अ जम्पुजन अशान्त खाइनबो चेष्टा खाइतों ता बिकज ताबो एडिसि इलेक्शन गाना गाव एडिसि इलेक्शन गानावो একটা बुलायरि ওই পরিস্থিতি নষ্ট খাইয়ে যে এডিসি ইলেকশন খায়াংনি অমো কাইসে বরং था प्रसेसता सलि दं अबस्रा स्टेसन बुइ दं ता गासिक दिननिया ताबो ताउनि बगै एडिसि बुट गाना फुरके बरे बनो बुलायनि चेष्टा खाइतों अ जागाबो जों साइमनि दंगो जे चिनि तिप्रा मथानि नखला सभा फाइ बुंरि फाइके आमनसो न नखना डाकाइत खाइ थांमानि आजि जेला थाङि पुरा डाकाइत खाइयो একটা বাদেওয়ার চাই ফ্যামিলিয়া গুলো চিনি ফ্ল্যাগ ব্যানার ফেস্টুন সিজি কালাঙ্কা তো মাননীয় মুখ্যমন্ত্রী তো প্রত্যেকটা বাসনও ছাই তঙ্গু তাদেরকে সারা হবে না মাননীয় মন্ত্রী চিনি বিকাশ মন্ত্রী ছাই তঙ্গু হ্যাঁ जों কোন দিন মানে তাহলে প্রতিশোধ না কক ছাই তঙ্গু কিন্তু তিনি সামনে প্রতিশোধ না বা তিব্রাসনি প্রতিশোধ নাই তঙ্গলাই বড় গবরনি অ ইনভেস্টিগেশন বাইনো চিনি অ আমছেনি কিছু লিডার রক और साना थांगांके 90% न जागाव चिनि सापर्टा दुबु आग्रा हामजाकनाय किसु परसेंटेज दङ सिपिएम किसु परसेंटेज दङ बीजेपी इनके जों मेजॉरिटी दंनाय र दिनै जों मन नायो चिनि एरिया शान्ति दंथो पिसफुल दंथो आरो लुकरनो बांमन सानामु सुंगो चिनि आमसिन जतो लुकरनो जों चुक कानना खुला मा दंनाय तावनि बगै हिमाले जों चिनि अ जम्पुज ताकार जन अशान्ति खानायनि बगै अमो चिनि जे फाटानि लिडार फाइ एकटा चेष्टा चलि दंमोन अबनो जों बद्द माखारिनाय एवं जों अबनो जतन प्रतिबाद मुखिं जों मा बासान ताइ लुकरक नरक टाउनादि जों चिन बुबागार लगे तंनाय जों पिसफुल नायो जों पिसफुल तंनाय चिन एरियानो कुनो बुलाय तले अशान्त जों खाइलाया अनबगिनो आं जों तिनो जागो रेलि खेमनि जतन पाब्लिक खानि जों मेसेज अबनो दिना थां जों आगे बसावो एक्चुअली ताबो सुदु चिन ताबो सिमिनिया त्रिपुरा राज्यबो एकटानो चलि दङ मका फेक जयनिं जे फेक जयनिं तो तिनि प्रमाण नखना 25टा फेमिलि साबन बसो चार जना या इन्डिभिजुअल बरक थाङो कम हाइकेनो समस्त जागाव बनो प्रलुबन फुनुको चिनरबो दङ जे 25000 रां दालायै बरक ताबो कक बांलाय दङ 25000 रां डाइरेक्ट बेनिफिशियारि न बरान मते खाइनो किन्तु अ बेनिफिशियारि 10000 जिमानते 15000 ओ ड्राग्स जानाय रकनो बियां सेरकनो दावो तिनि अ एरियाव हर बाइक बेगुरि हने दुइटा तिनटा बरक बाइक बेगुरि गाड़ी बाइक गुरि और एस आसामनि गाड़ी कासे सफाजक दङ नाम्बार दङ सिनथानि जों पुलिसनो जमा रिजाब कम हाय अशान्त खाने रकनो जरा थेमरां जेता पॉलिटिकल पार्टीनि थेमरां अ बरनो जों आइडेन्टिफाइ खायै जों पुलिसनो साइरिका एवं अमो इमिडिएट एक्शन निथुं अबनो चिन नायमुं एक्चुअली हाय एके चिनि आमसेनि जत लुकरक बासानाय चिनि वाइटिएम रक बासा चिनि आमसेनि सिक्लारक बासा खातिनि कम हायके जदि नों दं हंकै चिनि सारा एरियानि बरकनि सुप दं लाखायसि कारण जों नायो पिसफुल जों पिसफुल जैसे कखन जों खायनो चिनि आमसायो जों कुनि अशान्त जों खाया और जों कुनि दिन हर जों लिया हायसि गां जारा अम हाय थेमरांनो सानामु सुंगो नरक निजे बाय निजे बुलाय तकलाय नि जों तामो लाखसे और बैनि कक बाय चुकलि बाय नों और तिबासा बुलाय निजे बुलाय सब दुख मानाय बा नों आंनो मानाय बुइ तर फाइ दं फाया जों आमसिनि बरन जोंनो मा दंनाय हेसि जों बाय जों थिक दं नांनाय जों बाय जों हामजागोन दं नांनाय हेसि अबचिनि मेसेज दं हामबाय